नोगोद अखा हागासिनो दङ जिरायनानै खामानि गैया आरो जेबो खामानि गैला जिराय थानाय नायनोल'सो खामानियानो बिराद अखा हादों खामानिखौनो मावनो मोनाखै ओरैनो थागासिनो दं मा जाबावगोन रुमावनो बेसेबां जिराय थाबावनो Audio Jungle. नोगोद अखा हागासिनो दं अखायानो अखा नोगोद अखा हादोंलै मा जाबावगोनलै अखानि थाखायनो खामानिखौनो मावनो मोनला नोगोद अखा हागासिनो दं जाबावगोन अखायानो गारनो रोंला खामानिफोरखौनो मावनो मोनला जानायाबो आन्दायलांसैसो दसेनो थाया गारिफोराबो थांलाय फैलायानो जोबा दावराव रुमफ्राव उन्दुनो फैलाङा बिराद दावराव जायो मैया बांसिनमोन अखाया दिनै एसे खम जादों हानांगौ हाखादों मैयाथ' अखाया बाबारे